आयु आखुन्दैया बिथांमोना अननानै निमाहा खालामगोन बिसेसकरि सिंसुरि चन्द्र जोङो सार्केल बुनो दायथ' होदोंमोन बिथांमोना जोंनि हनै बाबु नोंजों मा नोंगुमै जा खुदा खुवा खामफ्लाया बोथ्रोदना हो होनब्ला खुवाखै दायो जानोसैलै टिमखौबो रोजा रोजा साबायखर थाबाय जोबनायाव आफा इसोरखौनो हामबाय होनदों जोंनि मडेरेटर सार बिथांनि गाइडेन्स बिथांखौ हामबाय होनदों बिथाङा जोंजों जेब्लायबो लोगो लोगो दङ कमेन्ट खालाम दे लोगोफोर दसे जोंजों लोगोसे थाफादों बेनिखायनो बिथांखौ आरोबाव जोबनो गैयै हामबाय अलंबार गयारि आंनि बे मा होनदों नो गोराव हामबाय होननाय गोराव ना मा जाखो थेंक इउ ब्रादार अलंबार कमेन्ट खालामदो दे लोगोफोर दान्दिसे गोसोखां ब्लगआ मा होनदोंनो नाइस आदा मै दं जों ओइ दै खैला मैलायावलै ब्रादार बा निउ बड' चेनेल ओइ आदा होनदोंनो थेंक इउ ओमफ्राय अलंबार गुसु नङा नामा आदा है गुसुआनो रायज्लायजारा महिमा ब्लग आसाम नोलै अबाव दं खैला मैलायावलै हौस कमेन्ट होननानै फरायस्लाबनोसो हाले आयु आयु फरायलांगासिनो थागोन दे ओमफ्राय दानिया सुइटि नार्जारि मा होनदों नै बहा दङ फंबाय होनदों नै आं खैला मैलायावहाय ओरैबायदि गुसु अर सायगासिनो दङ ओमफ्राय मा होनदों नै दुर्गा मा जादों आदा होनदों नै कनफारेन्स जादों कनफारेन्स निउ बड' मा होनदों कमेडि जिउमनि होनदों नै कमेन्ट खालाम दे दे लोगोफोर कमेन्ट खालाम ओमफ्राय मा मा ओंख्रि जालाखो बयनिफ्रायबो खोन्थाहरदो दे ओमफ्राय बबेनिफ्राय फैखो लाइभआव ओरैबायदि खुवा खुदोंलै नै आंनि उनजोंजाय नुदोंना ओमफ्राय ओरैहायथ' अरसोना नै अर सायगासिनो आङो नै माबाबो दं आंनि बुरैबो दं अर सायदों नै हेला सुरासना मा ओंख्रि जाखो लायनो लेक्सारानो सुरासन मैनिमोनलाय रा आं सिनायाखिसैलै कमेन्ट हरफिनसै रा बे प्रेमजिखौ गोसोथोग्रासो नामा नायलाय कमेन्ट खालामफिन दे बायजन नार्जारि होनदों नै खालामबाय आं कमेन्ट अके थेंक इउ ब्रादार थेंक इउ स' माच मा होनदों चिरांनि आदा अके चिरांनिनोलै सुरासना एवस' जन दं एवस' जन फैबाय था कमेन्ट लागावना हो बिदिनो होना हो थाफा थाब ओमफ्राय गोदानब्ला ना आसि नारलानायखौ दाबावसै लाइफआव हगारबायलां दिनैहाय गयाबो नांस्रैसो माथो जाजालायलाय बारा नै मा हिन्जाव मा होनदों मा होनदों हेस गुसुथारलै औलै फंबायमोन एसकेबोद' होद होस अयथासार गुसुलै ओमफ्राय लैथोमा नार्जारि होनदों सबायाव ना माब्र' औलै सबायावनो दंथ'यो ओमफ्राय मा होनदों दुंग्रा आइ एम फ्रम चिरां बिजनि अके थेंक इउ ब्रादार थेंक इउ स' माच ब्रादारनिसिम आरोना बिजनिनिफ्राय हरनायनि थाखाय अके ओमफ्राय दे कमेन्ट हरबाय था 104 जन दङ बबेया जानायनिया आदा खाना आदा खाना इयो आंनि बिदावसो ओमफ्राय रायदाव ब्रह्म मा होनदोंनो माब्रै दङ आदा होनदों मोजांलै ब्रादार मोजां फंबाय मोजां
ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनो फागाम मा होनो 100 बर' अबे बेनि फुजा आदा फुजा नङा कनफारेन्ससो जादों कनफारेन्स ओमफ्राय जन नार्जारि आइ एम फ्रम शिलं आदा अके थेंक इउ शिलंनिफ्राय फैनायनि थाखाय जन नार्जारि थेंक इउ स' माच शिलंनिफ्राय हरनायनि थाखाय ओमफ्राय महिमा ब्लग मा होनदोंनो आदाया आंनि SMS खौ नायलाय बावा नाया माथो नायलाय आदा बुस्रां हारा गयलाय थांबा देलेबा आं फैसा गैया सेनै आरो लाइफआवसो फैसा गैया होनलांबावखाबाय नै सेसखालै मिनियानि फैसा गैबावखा जाहैदों फैसा गैया मिनियाने नोंसा देखना हेरो दो सारा पकेट हेरो जीरो जों मारै जानांगौ जाखोलै देखना हेरो दो सारा पकेट जीरो मिनिया बर' का मानी का बहुत प्रॉब्लम कमेन्टखौ आं फरायलांजोबखागोन दे फागो मा होनो जोंनावबो फै मा होनो सुबुं खाता मिला सा सुबुं खाता मिलानाया मालानिफ्रायथो सुबुं खाता मिला महने जानोलै नै कमेन्टआवसो हरदों आङो सुलाबायदोंलै आखुदैबो खुदों नै माबा जोमैयाव बिरदों बायदिसो मोनलायबाय आं गावखौनो कमेन्ट खालाम दे लोगोफोर देंखो नार्जारि हेल' होनदोंलै हेल' ब्रादार नै आं जोमैनि गोजौआवसो दंलै बिरगासिनोसो दं आङो ओमफ्राय दे माब्रै दं खबरफ्रा मा ओंख्रि अबेनिफ्राय होदो कमेन्ट ओमफ्राय दुगा आदाया बाजै लाबायना लायाखै लाबायरा ओमफ्राय मोनला सासे लाबावो इलाय नोमबाजै नै इलाय फिसाजोबो बाव लाखाबायद्रा नै नोमबाजै ओमफ्राय मोनला सासे लाबावो मोनबावनाय रानो मोनबावनाय साथाम गाहाम ओरैनो जास्ट कमेडिसोलै दे हिनजाव लाना खाग्राखौ हमग्रा जोंसो दा रागा जोंलाय लांसै जोंखौहाय हिनजावफ्रा बे हिनजाव खाग्राफ्रा ज' लोगो लाना आंनावसो खारसनफैजोबनो नायलायलांबाय बेनोरा अरिजिनेल नोमबाजै नुहैगौ दे आदा थांबायनो बेनोरा आंनि हिनजावा लोगोफोर नोंसोर नै बेवाइखौनो मा खालामो नै बेवाइजों जिरायदों दुखाबोलै एलायदो मिनिया बेवाइ दे एलायदो ओरै दङ नै फंबायफोर अबे थांखुआ कमेन्ट फरायनोसैलाय दे लोगोफोर थालांबाय नामारा साननैसो थाबावला बे सबाया मोजां जागौमोन दा थाबाय थायो ने सबाया ओंखाम जाबाय थाफैदों मोजां जागारगौमोन बिदिनो मोजां लाबोबाय था फंबाय फ्रम मा होनदों कुसुगाव अके आदा गोजोननाय थाबाय फ्रम कुसुगावनिफ्राय हरनायनि थाखाय ओमफ्राय माब्रै दङ नायखार नार्जारि गोजोननाय थाबाय ओमफ्राय देंखो नार्जारि हेल' ओमफ्राय दुगा आदाया बाजै लाबाय बेखौ थांखाबायमोन ओमफ्राय जन नार्जारि नों आङो चिरां जिल्ला खैलामैलानिलै सापागुरि साहा दावखोबोनांगौ आंनि चेनेलखौबो एसे अननानै हरदो आदा आंनि चेनेलखौबो सुरासन ब्लगा चेनेल दङ दे साबसक्राइब खालामना हो बर'जों बर' दे ओमफ्राय चेनेलाव गोदानब्ला आंहाबो साबसक्राइब खालामना हो दे ओमफ्राय आं भिडिअ मोजां लाबोनो मोनथ'थाराखैलै लोगोफोर दे मानो होनोब्ला आंहा ओरैबायदि प्रब्लेम दंखायो दा बे मास मोनसेया दा बिनि थाखायनो आरोना ओमफ्राय आंजों लोगोसे दङ आदिबासिनि मस बाजैमोन नै ओरै दङ नै बाजै एसे सानथालिफोर आरोना नै ओरैहाय ने बाजै दे रायलायदो से एमेन्दा हिली tujuh bakajo ape tulare kuri kutre bunua mus minanya ukala jang amar ating sala ai ili bebas lah celak zil minanya zil
Gil tuh banu ayah. Simjil bunuhnya. Banu ah. Se kalmarwa. Geruwo teh goi na. Rokoi minanya. Rokoi tak. Rokoi arhoi ichi aku. Tugu goi ah. Bakarong kali. Gadaren minanya. Gadare minanya. दा इसोरबो दंफैयो आरो खामानि मावदों बिराद मावो बेस्राफोर बुहुद खाम करे ना बिराद मोजां दादा हखारे ओरारे गिथि खाना दा बेबायदि आरोखि जाबायरा दा कमेन्ट नायला रागाजों नायलाय लोगोफ्रा नायनोसैलाय दे नै फंबाय सासे मोजां फैदो ओरैहाय जाना नुवा आरो फुथुला फंबाय ओमफ्राय दे आं कमेन्ट नायफिननोसै दे गाबखौलायलांबाय नोंसोरबोरैहाय दिदिङारा लोगोफोर दे ओमफ्राय बेजों लोगोसे आं फरायनोसै दे दुगा मिनियामोन नामा बियो औ मिनियामोन मिनिया ओमफ्राय महिमा ब्लग आसामखौ महिमा ब्लग मानो गाबहरखो नोंलाय जासमिन हेल' आदा थेंक इउ ओमफ्राय पंकज दैमारि पाठशालानिफ्राय जयेन जालायबाय अके थेंक इउ ब्रादार पाठशालानिफ्राय लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच दे ओमफ्राय उन्दुलाबायजोब्बायसो ना मारा मानसिफोरा ओरैबायदि माथो उन्दुनाय साइस नुलाबायजोब्बाय ओमफ्राय बेजों लोगोसे खिलिखां नार्जारि फैथारलै बाजैया आदा ओइ लाइभआव फैदों आं दसे आदा लोगोफोरजोंहाय नायलागासिनो दं गोबां ओमफ्राय जन नार्जारि बबेनि रा बाजैया आदा होनदों नै समायनाथारलै बिदिनोसैलै बर'नि नाखाथि हाजोनि नोलाय हनै ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदों पि बर' उइल' नुबायलै इयो बिथाङा उइल आंबो बेजोंलै दुर्गा बाजैया समायनाथारलै ब्रादार नोंना बिदिनोसै लांनायला लांदो नों एसे देखायसोनि नै मोजां ने खहे खेबबायलै लोगोफोर गोजांनायानो आलादा रोखोमखालै हिलि इं फेद्रे हिजुमे गालमारावा हिजुमे से मिंदा हिजुमे इं फेद्रे गालमारवा ने मोबाइल रेन हर मिनाया हिजू में मुश्किल में दिही हमारा थी सलाई हमा औरा थी तेरा होरा ने बिरे हाथी मिनाया हाथी ओमफ्राय बाक्सानि माबाया उनि हरदो दाका रेगे खाना ये बिसोर ओंखाम फैबाय कमेन्टखौ नायनि दे इलियास नार्जारि अबेजों दं आदा अर साइदोंरानो इलियास हाय आदा ओमफ्राय दाना बिकास बसुमतारि हाय होनदों नै ब्रादार इयाव दंलै अर साइदों ओमफ्राय पंकज देउरि आदा गामिया मैदेर फैथारखादों नोंसिनिथिं औलै अयथासार मैदेर फैयो ओमफ्राय मानो खिलिखां नार्जारि होनदों लै आदा खोला मैला एरियानो आखुन्दै फुदोंलै अयथासार ओमफ्राय मोजां आदा मोजां होनदों नै मा भाषा बेलाय सानथालि भाषा हयथ'बा नै सोरबा सिनायदों सानथालि भाषा सानथालि बागिफोर लाइ थादो नोंबो ओमफ्राय बिकासआ दे मोजां सायना हाला अके थेंक इउ ब्रादार नोंलाय अबावथो दं बादायाव दं नामा
Cloudy Bosomantari. Serba Am video macam upload nanti kenapa dengan? Baik sautaliya hundalai. Serba sinayakila na yang Alasia Boroni. Isar bapa do ede heledreti jalari benong kita hendeng. Rosari dulur malah proses sistem sikiri more gel TV short tu video hendeng. Ya, jauh mini kawai udah. Jadong dah. lapang dia ulang krinya. Nah pangkas diari. Ade bazi ke kayang ya sasa. Nile mini ama selfie laga senda ubi wajah nene. Nisa kola. Bewai je selfie laga senda nene. Selfie lele re. Nih. Dia, 39 second. Ayah. Ababa rining biya mota ko tingjo na hinga di gugunu bilang na yarte taram taram infetra hijo me mos kan nina ya Ini macam kan result na jayar ki mos. Santali song kunlai ada angkun kabaina Santali ni dia ada nangni area ni fry angbo ese naina hodo jagan prada jagan ni soi jagan ang dom apuni ne osi dong ne Santali gan konago ne an tulur ne apa Santali ni translate kadra aide Madam ide konago Santali ni na Sadri ni na Santali ni mansperko phone oleh lazile langan ere ha konse konba hundeng John konse konba nago arki ne Mata ya masa apa? maya jaya Mama ni pun saya pun doai like mana YouTube mah, mama nak lama mana. ade kontolele fungbai onani de nogod gobang mansper dongलै एसे लासि दंलै लाङो Media Facebook like mobile. Hello logoफोर. Soso दंब्रा मा फानि थारलै नों आदै. नंगौ होनदों. Sadri ni ndang toke muke kehna sadi kadap kehna kha lagi guya hai re silim re mor journal kahona jabe khadale idine ne Sadri ni Materabu biara Facebook mobile. bhai namole khale ahi silim thore mor dil me khade orebadi interesting donglei mazake Twitterआव मोनसे फट' मा खालामनो नागिरदों शेयार खालामनो comment naslai de gajri monolei ओमफ्राय सियन फानि थारले आदान नों आदै उरा फानिखा फानिल' नङालै वाटारखा दै बावखा ओरैबायदिखा ओमफ्राय नांदों खालुदेब बसुमतारिना चिरांनि बबे जायगायाव दं ब्र' अके आं माबायाव दंलै मुखुतसाङाव खैला मैलानि मुखुतसाङाव दं रिनों रिसोर रिबो रिफै रिनो रिहा रिगोन रि आं रिखय रिमो रिला रियाव रिदं रियो रिनों रिसोर रिबो रिफै रिदे रि आं रिजों रि आं रिख' रिमेन रिख' रिराय रिनि थुलुमि अफिसियेल हेल' होनदों नै थेंक इउ सिस्टार थुलुमि अफिसियेल रिगो रिजोन रिबाय रिथें रिकिउ रिदे रि आं रिख' रिमेन रिख' रिराय रिनि रिदे थुलुमि अफिसियेल बहा थांनो रि आं रिखय रिमे रिला रियाव रिदं रियो खैला मैलायाव दङ ओमफ्राय दुगा दुर्गा मा होनदों बिथाङा मा होनदों दुंग्राया बिथाङा मा होनदों नै आदो हान्थुलोर फोलोरफो औ थुलुमि प्रग्राम दं नामा औ प्रग्राम दङ रिफ' रिग्राम रिदं रियो कनफारेन्स दं मा हान्थुलोर फोलोरफोनोलै थुलुमि अफिसियेल मा भाषा आं बुजियाखै रिखि रि आं
रिसो रिलों रिना रिने रिला रिनां रिगो रिबि रिदिखौ रिबो माने सोलोंनानै लानांगौ बिदिखौबो होननाय जादों आरोखि ना सोफोलो फोंना फानो फै लानांगौ बै महायबा दामदिना होबायबो डेन्जार कमिउनिटि गाइडलाइन रिमुभ कन्टेन्टसो फैयो मेथाइआ माथो आं एसे दिगदार जागोन लाइभआव थानाया होनोनो हायाखै आङो आरो माबा होनानैसो होदों आरो माखौ पाब्लिक गैयिखौ दामा हले ओमफ्राय लोगोफोर कमेन्ट खालामबावदो दे दसे थाबावनोसैलै माने सियन गोरों गोरों लोंनासो नामा नोंलाय ब्र' माथो रिप्ले होनाय